जेरैबायदि प्रमद बर'आ बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ सासे बर'नि थै सोबग्रा। दिनैनि बे समाव प्रमद बर'आ हारिनि थै सोबग्रा आरो दिनैनि बे हाबाफारियाव बुंदोंमोन जिखुनु जाया सोरबा सासेया जुदि हारिनि थाखाय माथो होयोबा बेखौ सोंनांगौ। सोरबा बिटिआरनि दैदेनगिरि, सोरबा आसाम सरकारनि दैदेनगिरि, जेब्ला नोङो आबसुनि सोमावसारनायाव पुलिस सासे थांबाबो नोङो हाग्रामाखौ सोमखारिदोंमोन। दिनैनि बे समाव मानो गले गले नोङो बुनसुखौ नों नोजोर होदों? गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिम आं फोरमायो, दिनैनि बे सानाव बा दिनैनि बे समाव बुनसुआ मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेबायदि समाव दिनै इउपिपिएलनि दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय मानो थाखाय दिनै बुनसुनि बे मोनसे मेलखौ जेब्ला पारमिसन लाबाय आरो पारमिसन होखांनायनि उनाव दिनै लामा लामा माखासे रायजो राजाफ्रा जेरैबायदि हेफाजाब होनो थाखाय फैदों। बेबायदि समाव गारि गुराखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बर'फोरनि इउटुबारफोरनि गेजेरजों दिनै गारिफोरखौ लामा लामा लाखिनाय नुदों। बेबायदि समाव जों दिनै बुंनांगोन बिनि दायनिगिरिया जाहैबाय प्रमद बर'। प्रमद बर' जेब्ला आबसुनि सोमावसारनायाव पुलिस सासे थांबानो पुलिसफ्रा एसे लामाखौ गारि गुरा फैनाय लामाखौ एसे एरायनानै हो होनना बुंबा जेब्ला आसि थुनानै जेरैबायदि प्रमद बर'आ बुंदोंमोन हाग्रामा महिलारिखौ सासे बर'नि थै सोबग्रा। दिनैनि बे समाव प्रमद बर'आ हारिनि थै सोबग्रा आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जेरै बन्द' खालायदों बेखौ दिनै स्पष्ट जाबाय। मालाबाबो बर'फोरनि मोननो गोनां आरो बिटिआर एकर्डनि माखासे मावनांगौ खामानिया सरकारनि आखायाव मालाबाबो मावफुंजानाया जों नुनाय नङा। मानो होनोबा दिनैनि बे बुनसुनि बे हाबाफारिखौ दिनै बन्द' खालायदों, दिनै पुलिसफ्रा फैनानै बन्द' खालायदों। बियो बर'फोरनि लाजिथावना आरो बर'फोरनि दिनै मुगैथावना सासे दैदेनगिरिनि जों बुंनांगोन प्रमद बर'नि बेयाव आखाइ रोखा दं। जेब्ला बुंदोंमोन प्रमद बर'आ सोरबा सासेया बर' हारिनि थाखाय माथो होनायाव सोरबा सरकारनि मानसिया मानो थाखाय पुलिस आर्मि बाहायो? मानो बाहायो? गोहो दंबा सोरबा बिटिआरनि चिफ बा बिटिआरनि दैदेनगिरिफोर, आसाम सरकारनि दैदेनगिरिफ्रा जाय सोमावसारग्रा माखासे हान्जाजों फैनानै मोगा मोगि सावराय मानो थाखाय दिनै सोमावसारनो गोनां जादों, मानो थाखाय दिनै मेल जुथुमनो गोनां जादों, बेफोराव बाहागो ला होननानै सानसे समाव प्रमद बर'आ बुंदोंमोन। गोसोआव दंना गैया प्रमद बर'? जेब्ला नों बुंदोंमोन जिखुनु जाया सोरबा सासेया जुदि हारिनि थाखाय माथो होयोबा बेखौ सोंनांगौ। सोरबा बिटिआरनि दैदेनगिरि, सोरबा आसाम सरकारनि दैदेनगिरि, जेब्ला नोङो आबसुनि सोमावसारनायाव पुलिस सासे थांबाबो नोङो हाग्रामाखौ सोमखारिदोंमोन। दिनैनि बे समाव मानो गले गले नोङो बुनसुखौ नों नोजोर होदों? मानो थाखाय? सोरबा दिनै हारिनि थाखाय सोरबा माथो होदों बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय माखासे नोङो जेरैबायदि बे पुलिसखौ खालायदों नों मालाबा बर' हारिनि खामानि मावफुंग्रा नङा। रायजो राजाफ्रा बेखौ रोखा बिजिरनांगौ। आं चेनेलजों बुङो दिनैनि बे मेलखौ जेरैबायदि प्रमद बर'आ दिनै पारमिसन होखानायाव जुदि आरो पुलिसफ्रा होबथानो फैयोबा जिखुनु जाया फैबाव सोरनि आखाइ दं? जों दिनै सोरबा प्रमद बर'खौ रायनानै जोंहा दिनै जेबो मुलाम्फा गैया। नाथाय दिनै जोंनि माखासे मावनांगौ खामानिया बर' हारिनि खामानि मावनांगौआ जेरैबायदि जों रोखा नुबाय। दिनैनि बे बुनसुखौ दिनै माखासे प्रग्रामनि थाखाय दिनै पारमिसन होनायनि उनाव आरो होबथाफिननाया जाहैबाय बर' हारिखौ रोखायै दिनै गादबनायखौ जों दिनै रोखा नुदों। बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनांगौ आरो प्रमदखौ नोजोर होनांगौ बेखौसो आं खावलायो।